खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली ना बोथोराबो गुसु ओमफ्राय एसे गुजुनायबो जादों अयथासारखा जाय हक दाखालिसो जोंनाव मोननैसो ओरैबायदि जाथाय जादों जिहेतु चिरां जिल्लानि रनिकाटा रेन्जनि ना जाय रेन्जार बिथांनि माखासे जाथाय जानानै थांनाय बे रेन्जारखौ मोजाङैनो सोंखारि जाथाव जिहेतु एज ए जाथि माखासे खोथा बुंनायफोरखौ नायोब्ला आं बुंनाय राव नङा बै रायजो राजाफ्रा बुंनाय रावफोरखौ जुदि नायोब्ला रेन्जारखौ रनिकाटा रेन्जआवनो बिखौ दोनजाया ट्रान्सफार खालामजायो आरो बिखौ ट्रान्सफार खालामनो हानांगौआबो फेरेंगानि आरो नैबे सीएम जोंनि बिटिआरनि सीएम बिथां प्रमद बर'नि जाय हक रायजो राजानि बिमा माहारिनि मा स्टेटमेन्ट होदों मैयाहाय खोनानो मोनदों दाखालि जाय मानसिया स्टेटमेन्ट होनाय बे मानसिखौ आरोबाव जोंनि पुलिस डिपार्टमेन्टआवहाय मैयाहाय हमनानै लाबोनाय जाबावदों होननानै खोनानो मोनदों मोनसे होसिख्रावनाय हाबाफारिबो लादोंमोन बिसोर हाबाफारिथ' नङा जाय गामिनि मानसिफ्रा लायनो होननानै थांदोंमोन बेखौ हरफिननाय जायाखै थ' जों बै आइजोनिनो मा स्टेटमेन्ट होदोंमोन मा बाथ्रा बुंदों बेखौसो जों इसे खोनासंनानै लानि जोंनि फैनायनि खारना जाहैबाय दिनै जाय रेन्जारा जोंनि बे सोरां दखानजों थांनानै जोंनि गामियाव बिराद बे उपद्रब खालामो थांनाय मानि बियो जोंनि हारिखौ जोंनि जाथिखौ बे नासयहैयो सोरबा दखान होनायखौ बियो हमनानै लांदों इनायै बे साजा होयो आरो बिनि उनावहाय जों बेखौ रायजोआनो बायख'नानै लाबोखांनाय उनावबो सासे जाम्बा मानसि मावनानै जाग्रा आबाद मावग्रा मोसौ खानाय मानसिखौ बे दिखांना लांदों बेयावबो जों रायजोआ इनायैनो जोङो रायजोफ्रा जोङो लायफिनदों आरो बिनि उनावबो नेक्स्टआवबो बे थांनानै गोबां बेबायदिनो जोंनि बारिफ्राव बेबायदिनो गयफोरखौबो बे दानफायहैदों खहा खालामहैयो आरो बिनि उनावबो बियो थांनानै बिदिनो सोरनिबा आलु फाननानै जानो बुरनाय बेफोरखौबो बे लानानै फैजोबो ओरैबायदि उपद्रब बे खालामहैयो जोंनि रायजोनि गेजेराव बे थांना ओरैबायदि जोंनि हारिखौ बियो नाम दांखिनानै बुङो बर' जाथियाव गासिखौबो दानस'जोबगोन बर' जाथिखौ दोना बेबायदि सैया बेबायदि गाज्रि भाषा बुंथावैफोरखौ बे बुंहैयो जाय आइजोआ जायखौ स्टेटमेन्ट होदों बेखौ नोंथांमोनाबो नुखाबाय आंनि बुंनाय राव नङा बे रेन्जारा थांनानै गामि ओनसोलाव हाबहैनानै बियो बर' जाति धंस करिम ना बायदि रोखोम बाथ्रा बुङो लेंगुवेजफोर बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि जोंनि बर' समाजनि ना दैदेनगिरिफोर ओमफ्राय जायफ्रा दिनै आफादफोर दिनै बिथांमोना बेफोरनि सायाव जेबो बुंनो हाया नामा जानो हागौ दे थिगै आसे आं बिथांमोनखौ मानिबाय एभेक्सन खालामनो थांनाय नामाव बा अपारेशन खालामनो थांनायनि नामाव रेन्जारा थांबाय सोरबा गुबुन हारिखौ थांनानै बर' जाति फोजोबस्रांगोन बा बायदि रोखोम लेंगुवेज बाहायनाय बेखौ सोरबा जोंनि दल संगठनफोरा सहायना थानो हागोन नामा आंनिया सोंथिया बिसो जों बर'आ जुदि बर' माहारि नोंसोर जोबस्रांगोन बायदि रोखोम बाथ्रा बुङोब्ला नों आंखौ बै खना थानानै मा बुंगोन गरसे गरनै इनकाम खालामनो थाखाय इउटुबाव जानला मानला बुंबा जानाय नङा बेफोरबायदि खोथा बाथ्रा बुंगोन बै सुबुंफ्रा बै बे हारिनि बिराद सिन्था खालामग्राफ्रा आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आं सोरनि सायाव बुंदों बाथ्राखौ हयथ'बा नोंथांमोनाबो मोनथिखाबाय जानांगौ जाय हक बोरैबा जायोब्ला आं बिथांमोननि बाथ्राखौबो दा बेलासिनि खेथ्रआवहाय आं सिदाखौ बाथ्राखौ लाबोनो हागौ नैबे जाय रेन्जार बिथाङा कुसुगाव रेन्जआवबो थाबोदोंमोन बियो कुसुगावआवहाय आं मैयाहाय कुसुगावआव हाबहैदों कुसुगावआव हाबनानै बिनि जाखिनि बिनि आन्दाराव गोग्लैनाय बे गामिफोराव हाबबोदों बिनि लेंगुवेजफोरानो मोजां नङा आं बर'फोरनाव जों बर' हारिनावल'नो सोङाखै गुबुन ट्राइबनियावबो आदिबासिफोरनावबो सोंदोंमोन आङो सोंनायाव बुंदों मा जाय मानसिया दिनै चिरां डिस्ट्रिक्ट रनिकाटायावहाय रेन्जार जाहैदों ना बै मानसिया जोंनि बे जायगायाव दङमोन खिन्थु बियो लेंगुवेजआनो मोजां नंखाया जोंबो दुखु मोनो जोंबो गुबुना आदिबासिब्लाबो बर'खौ बर' जाति होनना बुंनायाव जोंहाबो दुखु मोनदों बेखिनि बाथ्राखौ आदिबासिफ्राबो फोरमायदों जाय आदिबासिफोर ना
बिथांमोनाबो फोरमायदों जों बर'आथ' बर' बुंखादोंआनोसै आं बे बुस्थुखौ मैया भिडिअ खालामनो नागिरदोंमोन गामिनि रायजो राजाफ्रा अननानै भिडिअ खालामोबा आं जेबो बुंनाय नङा होननानै बेखिनि बाथ्राखौ लाबोदोंमोन थेवबो रेकर्डा दङमोन आंनावहाय स्रोदनो भिडिअ खालामनाय आं रायजो राजानि बाथ्राखौ मानिनानै आं दिनै हगारला ओरैबायदि बुंखादों जाय रेन्जारा बावहाय जों बर'फोरनि सायावहाय रनिकाटा रेन्जआवहाय दिनै उदालगुरि बायदियावहाय जाय गामिखौ थांनानै बेसर सिबिं बायदि रोखोमनो नस्थ' खालामनानै फैनाय डिस्ट्रय खालामनानै फैनाय सिफायस्रांनानै फैनाय ना बै रेन्जारखौबो फोरमायदों सेम बिदिखौ कुसुगाव रेन्जआवहाय हाग्रा ओनसोल खाथियावहाय बेफोरबायदि खालामहोयोमोन थ' बावहाय रायजो राजाया स्ट्रं थानानै गोरा गोख्रों थानायावहाय बिथांखौ ट्रान्सफारबो खालामनाय जादों ओंखायनो आं बुंदों जोंनि बर'नि आफादफोर जेसेबां आफादफोर दङ बावहाय सोरबा आफादखौ बुङाखै सोरबा सासे आफाद माहारियारि आफादखौ बुङाखै जाय रेन्जारा दिनैहाय एज ए जाति हिसाबै बाथ्राखौ बुंदों सोरबाया दिनै सानदों सानाखै बे बिथांमोननि बाथ्रा आं सिन्था खालामदों आं सानदों सासे दिनै रेन्जारा जातिखौ माबायदि बुंनो हायो बे माबायदि मानसि बिलाय जों बर'आ सोरबा नेपालिखौ नेपालि जाति बुंनो हाया आरो सोरबा आदिबासिखौ आदिबासि जाति बांगाल जाति असमिया जाति माबा माबि जाति होननानै जोंनि अफिसार बर'नि अफिसार बेफोरबायदि रेन्जारफोरनो माबा साख्रि मोनबोनाय बै सुबुंफोरा जोंनि बर'नि रेन्जार साख्रि मोननायफ्रा दिनै बै गुबुन जायगायाव दिनै तेजपुर बायदियाव बा काजिरङाफोर बायदियावहाय ट्रान्सफार जानानै बावहायनो रेन्जार हिसाबै मावहैनाय दङ कयेकजन नाथाय बिसोरो दिनैहाय असमिया जाति गुबुन जाति होननानै बेफोरबायदि बुङाखै दिनै बे सासे जोंनि रनिकाटा रेन्जआव थानाय रेन्जारा दिनैहाय बेफोरबायदि बर' जाति बायदि रोखोम खोथा बुंनाया सोंखारि जाथाव जिसिबां दिनैहाय बिनि सायाव एसेब्लाबो एक्सन लानांगौमोन जोंनि बर'नि दल संगठन मा खालामखो मानो थाखो दिनै निउस पर्टेलफोर बायदियावहाय दिनै ओंखारगासिनो दं गिदिरनो दिनै बेफोरबायदिनि खेथ्रआव खोथा बुंनांगौ मानांगौ जिसिबां दल संगठन बेफोर दिनै मा खालामना थादों मानो बुंनो हाया बे सासे साधारन रेन्जारा दिनै जाथिखौ लाना खोथा बुंनो हादोंब्ला दिनै जोंनि दल संगठनफ्रा माबो उन्दुना थादों बेफोरनि सायाव स्टेटमेन्ट होनो नागारै बेफोरनि सायाव बुंनो नागारनो नङाब्ला मानिथो दल संगठन बेफोरबायदिखौ एक्सन लानो थाखाय एक्सन लानो नाङा मिडियाफोरावनोथ' बाथ्राफोरखौ बुंनो हायो माखासे पइन्ट गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोनाथ' दिनै आफादखौ सालायदों आफादनि दैदेनगिरि सोरबाया दिनै बुंनानै लायो जों बर' जाथियानो जोंनि आखाइ मुथायावफोर थानायफोरबायदि बाथ्राखौ बुङो नाथाय बेफोर दल संगठनफ्रा मा खालामदों जेबोथ' खालामनो हायाखै दिनै जेबोथ' स्टेटमेन्ट होनो हायाखै दिनै अनलाइन हागौ बे गुबुन जायगायाव थानानै सोरबा सासेया माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला बेफोरखौ गोरा स्टेटमेन्टखौ होनो हायो गिदिर वार्निं होलायनो हायो गोनां जायोब्ला बेखौ बर' जाथिनिफ्रायबो एरख'ना दोनोबो ओंखारलायो बिसिम थांलायो गोनां जायोबा जों बिथांमोनखौ होसोनोबो गोनां जानो हागौ बेफोरबायदि खोथा धमखि होलायनो हायो दिनै रेन्जार बायदि साधारन रेन्जारा जों बर' जाथिनि थाखाय बियो साधारन आं बेखिनि बाथ्राखौ बुङो जों बर' हारिनि थाखाय सासे तालुकदार होनाय मानसिया बियो रेन्जारा जों बर'नि थाखाय बर' हारिनि थाखाय साधारन मामुलि दिनैहाय जोंनि बर'नि गेजेराव गोबां गौथुम आफाद दं बेफोर गौथुम आफादफोरा दिनै बेफोरखौ एसे एनै बुंनो नङाब्ला नंगौ नङा सुलु लाहैनोथ' हायो नंगौ बिथांमोना दिनैहाय जायफ्रा हाग्रा ओनसोल खाथियाव थादों दिनै बेफोरो इलिगेल आंबो मानिदों इलिगेल हाग्रा सिफायनो नाङा मानो नाङा आरो जाय गामिनि मानसिफ्रा दिनै होबथानानै दोनदों बे फरेस्टार दिनैहाय नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो हाखर जावलायनानै हैनाय एम रन्जित बसुमतारिनि मानसिफोरा थांनानै दिनै मोनसे सिमा खानानै होनाय बे सिमानिनो बारा रावबो हाबनो मोना होननानै बेफोरबायदि बुंना दोननायलाय रायजो राजाफ्राबो दिनै बादा होनानै दोनदों होनबा दिनै बेफोरबायदि गामियाव थांनानै जोंनि जिसिबां दल संगठनफोर दं गौथुम आफादफोर दं बिथांमोना थांनानै सुलुर लाहैनो हायो दिनै बेफोरनो बिसोरनि आथिं खाथियाव बिसोरनि मोखां खाथियाव गसंनानै बिसोरनो जेबो लुबैया नोंथांमोननि जेसेबां दल संगठन जोंनि बर' हारिनि गौथुमफोरनिफ्राय जेबो लुबैया बिथांमोना अनलि लुबैयो दान्दिसे सम मोखां खोन्थाफै दान्दिसे सम जोंनि जानानै गसंफै बर' माहारि हिसाबै बर'नि गौथुम हिसाबै नै बेफोरबायदिखौ सिन्था खालामो नाथाय बेफोरबायदियाव
गसंदों गसङाखै आं बेखौ मोनथि रोङा जाय हक थांनाय हरावहाय मोनसे स्टेटमेन्टखौ नुनानै बर' बिमाया दिनैहाय बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बुंदों एसामिस रावजोंबो बुंदों दिनै जों बर'नि ना दैदेनगिरिफोर मा बुंबावगोन लाजिनांथावना दिनै जोंफोर बेफोरबायदिखौ हब्रा बुङोब्ला बिराद गिदिर इसु खालामो बिराद गिदिर बाथ्रा बुङो एरख'नोबो नागिरो बर' जाथिनिफ्राय बर' हारिनिफ्राय जोंफोरबायदिखौ एरख'नोबो नागिरो आरो जोंफोरबायदिखौ होसोना बुनोबो नांगौ बेफोरबायदि नांगौ जायोब्ला जों बिनि थाखाय जेलबो जागोन बेफोरबायदि बुंग्रा मानसिफोर दङ जों बर' दिनैहाय गावजों गाव गं फारलायनायखौ बिराद अस्थाद नाथाय बै सासे रेन्जारनि थाखाय गं फारनो मालाबाबो हाया नंगौ दिनै बर' गामिया दिनैहाय माबा मोनसे खालामनानै टर्चार खालामनानै एसेब्लाबो साजा होनानै हरदों नाथाय दिनै बेखौ साजा होनायनि सिगां दिनैहाय आइननि खाथियाव गसंनांगौमोन बेखौ सानस्लाबनो हायाखै सिबायफोर दिनै न' दानसि जाबाय सोरबा सासेया जुदि न' सिफाय जायोब्ला बिनि दिखारा माबायदि जाहैगोन बिनि न' सासेया जुदि न' सावजायोब्ला न' गंसे लुनो थांनांगौब्ला बेसेबां दिन सम नांगौ गैयाब्लाबो टेम्परारि प्लास्टिकनि न' लुनोब्लाबो साननैखौ दोनखा बेफोरबायदि जाय हक बाथ्राखौ बुंबाय गोसोआव आरो बुंबावनो बेफोरबायदि हारिनि बर' बिमाफ्रा जुदि बेफोरबायदि मोनफा जुदि जालांबाय थायोब्ला बिराद दुखुनांथावना बाथ्रा लाजिथावना बाथ्रा जों जाथि हिसाबैनो लाजिनांथावना सासे रेन्जारा थांनानै बर' जाथि काटिम माटिम माबा माबि होनना बुङोब्ला जों एसेब्लाबो बिखायाव नांहोयो देहायाव नांहोयो बायदि रोखोम सानफ्लाङो साननाय फैयो बेफोरबायदि जाय हक आं बाथ्राखौ गोबां खोथा बुंबाय सोरबाया जुदि दुखु मोनदोंब्ला आं बै सुबुंफोरनावहाय गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा नेक्स्ट टाइम आरोबाव आं जायगायाव थांनानै एसे भिडिअ फुटेजखौ लाहैबावगोन रायजो राजानिफ्राय मतामत सोंहैबावगोन बेसेबां मा आरो प्रान्जल तालुकदार ना मा रेन्जार बिथांनावबो हाबहैनोखौ नाजागोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामना बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि